बिटिआर गोरोबथानि सागानगिरि कमिसन दानायनि सायाव खौरांगिरिनि सोंनायाव फिन। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 31 नं खैराबारि बिटिसि समस्तियाव इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि प्रमोद बर'। दोनथ'जानाय आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेल 31 नं खैराबारि बियाब इउपिपिएलनि बानजायनायाव भुयाघाट फरायसालि लांगोना फोथाराव खुंजायो। बे मेलाव बाहागो लाफैनाय इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर' बिथाङा कमिसन दानायनि सायाव गोबां सोंलुनि फिन होयो। नायनि खौरांगिरिनि सोंनायाव बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि महरै मा फिन होखो? एक पक्षियावथ' जायाखै भारत सरकार आसाम सरकार इथिं एबसुनिफ्राय आरो लोगोसे जेनेरेलफोरनिफ्रायबो सासे लाफानानै कमिटिखौ दादों। गतिके बियो एक पक्षिय होननानै आं साना। धीरेन बर' बिथाङा सागानगिरि हिसाबै आंबो सागानगिरि आंबो बेवहाय गैया। स' बेवहाय खामानियाल' मोजां जानांगौ। आं थाथारनांगोन होननायथ' खोथा गैया। धीरेन बर' बिथाङा थाथारनांगोन होननायथ' खोथा गैया। खामानिया मोजां जायाबा जों सिगनेटरि हिसाबै बेखौ सोंखारिगोन। जों बेवहाय कुइसन दैखांगोन। नाथाय खामानियानो जागायाखै दानो एक पक्षिय होननानै बिथाङा बोरै बुंनो हानो? बेखौ आयेननि गेजेरजोंनो बे कमिसनखौ दादों। भारत सरकार आसाम सरकारनि आरो गभर्नरा आयेनखौ नायालासिनो जेबो खामानि मावा। बिथांमोना आयेनखौ नायनानैनो खालामदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बे कमिसन दानायखौ लुबैजायाखै। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट जानायखौ बिथाङा लुबैयाखै। बिनिखायनो उल्थां फाल्थां खोथा बुंदों। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया गोबां जौगानायनि लामायाव फैबावबाय। जोंनि जेंनाफ्रा जोबनायनि लामायाव फैबाय। बेबायदि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ हेंथा होनाया हारिखौनो हेंथा होनाय जादों। जोंनि मुंख्लंफोरनि जि थैनि आरो जिउ बावनाय जि माने बेखौ बेसेन गैयै बायदि बिथाङा बुंनो नागिरदों। बेयो जोबोद दुखुनांथाव। दा बेनिखायनो नैबे समाव हाग्रामा महिलारि उल्थां फाल्थां खोथा बुंनायखौ भारत सरकाराबो खोनासंनाय नङा, असम सरकाराबो खोनासङा आरो जों सिगनेटरिसफ्राबो खोनासंनाय नङा। आङो बेस्ट अफ लाक होदों बिथाङा धरना लानायखौ। मानोना एथ' गोबाव बर' हारिनि धरना लानायखौ बिथाङा सोंखारिबोदों। जोंनि सोमावसारनायखौ सोंखारिबोदों आरो बिथाङा दिनै गावनि लाबनि थाखाय राजा लामायाव फैदों। बेखौ बयबो नुदों। बिथाङा सोरबा ओंखाम मोनजायैनि थाखाय, गोरिब गुन्द्रानि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय, हा खुरखा जानाय दैबानानि थाखाय बिथाङा फैयाखै। गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय धरना होनो फैदों। आं बिथांनो बेस्ट लाबोदों। बेयो बिथांनि खोथा। भारत सरकारासो दादों, आसाम सरकारा। बेवहाय नब सरनिया बिथाङा सासे एमपि जानानै दुंहाव खालामो ना गुसु खालामो बे बिथांनि खोथा। जोंहा जेबो साननांगौ गैया। लोगोसे 31 नं खैराबारि बिटिसि बियाब इउपिपिएलनि बिजाथि बाबुल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गावदि गोबां भट लाना देरहागोन बेखौ रोखायै फोरमायो। गमामायैनो दिनै बिपिएफ दोलोनि जि सरकारमोन, हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थानाय जि सरकार, बेखौ दिनै रायजोफोरा लोगो नांनानै बिदाय होनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों। आरो बिनिनो मोनसे इसारा जों मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोरखौ दोलै नोगोरै ओंखारबोनाय जों लोगो मोनगासिनो दोङो। आरो बै मानसिफ्रा दिनै परिबर्तन मोनसे नागिरदों, सोलायनायखौ लुबैदों। आरो सोलायनाया बिनि थाखायनो लुबैदों दिनै मोनसे बिटिसि ओनसोलाव थांनाय 17 बोसोराव जिखिनि जाख्ल'नाया जाबाय, जिखिनि दुर्निति जाबाय, जिखिनि अपखाखन जाबाय, बिनि जोबनायखौ दिनै बयबो लुबैगासिनो दङ। मोनसे सोलायनाय फैनांगौ आरो बेवहाय माने डेभेलपमेन्टआ जानांगौ। डेभेलपमेन्टनि नामाव एखेबारे जों जेबोखौनो नुनो मोना। लामा जुदि बानायदोंब्ला दिनै बानायदों गाबोननो बायगोन, बेबादि जों नुबाय। आरो लामा जुदि बानायदोंब्ला माने ससे बानायनानै दोनबाय, 20 जौखोन्दोखौ बानायबाय आरो बाखि 80 जौखोन्दोखौ जाख्ल'नानै सेस खालामनानै होबाय। दा बेनिखायनो माने रायजोफोरा गमामायैनो मोनसे सोलायनायखौ लुबैमारदों आरो। सागानगिरि बिथां धीरेन बर'आ बुंदों जे बेहाय माने जि कमिसन दादों बे कमिसनखौ बिथांनोबो माने खबर होनांगौमोन। नाथाय बिथाङा खबर होआलासिनो दाननायखाय बियो माने प्रमोद बर'खौ माने सोंखारिदों। दा बे बेलायाव मा बुंदों? नाय आंथ' बेबादि एसेबां मानि बाथ्रा मिथिसोआ। दिनै प्रमोद बर' बिथांखौ सोरबाया सोंखारिनांगौ दोङो होननानैबो आं सानाखै। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सुक्ति खालामनायाव दङमोन। नंगौ एनडिएफबिआबो दङ। बेवहाय मोनसेल' एनडिएफबि नङा, मोनब्रै हानजानि एनडिएफबिआ दिनै सागान होदों। दा बेवहाय निस्सय
बे आफादफोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो दिनैनि जि कमिसन दानाय कमिसनाव सोरखो सोद्रोमा होगोन निश्चय बेवहाय सावरायलायनानैसो होखानाय जादों बेयाव सोरबा सोंखारिनाय बेबायदि रोखोमनि मायाबा गोनांथि दङ होननानै आं दिनैनि तारिखाव साननो हायाखै आरो बाथ्राया जाहैबाय मा जोङो एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ मावफुंथारनांगौ बेनि सायावसो बर' रायजो राजाफ्रा दिनै बांसिन गुरुत्व होदों आरो बाथ्राया जाहैबाय मा जे बे माने एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जेब्लानो इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेयाव NDFB-नि जेंनायाबो जोबगोन NDFB-नि जायफोरा NDFB खालामनानै न'खर धंस जाजाबाय बिथांमोनाबो दिनै संस्थापन मोनगोन जायफोरानोखि माने मुंख्लं जालांबाय बिसोरनि न'खराबो संस्थापन मोनगोन आरो बर'फोरनि गोलाव दिननि जि मोनसे समस्या बे समस्यायाबो दिनै नैबे माने मोनसे कमिसन दानायनि गेजेरजों नैबे सुक्तिनि दफाफोरखौ जुदि मावफुंनाय जायोब्ला हयथ' निश्चित भाबै बे जेंनाया जोब्बाय होननानै जों साननानै लानो हागोन आरो हाग्रामा महिलारिया 17 बोसोरनि उनाव लामायाव धरना होदों बे मानि थाखाय मोनसे प्रश्न जायो गोसोआव जे हाग्रामा महिलारि बिथाङा जाय समावनोखि धरना होनांगौमोन बै समाव धरना होआखिसै मानो होआखिसै थांनाय 17 बोसोराव बिथाङा धरना होनांगौमोन आं मिथिगौ बिथाङाबो सासे आन्दलनकारि नेतामोन मोनसे समाव आरो बिथाङा सुक्ति सायखर खालामबाय सहि होबाय आरो बिनि उनाव फैनानै 17 बोसोर BTC-खौ सालायफैबाय BTC-आव सासनाव थानाय समाव बिथाङा ओरैबायदि सानसे दिन हगार हराखै जेरावनोखि दिल्ली आरो दिसपुरजों माने सरकाराव थाफायाखै जाय दोलोआनो सरकार सालायदों दिल्ली आरो दिसपुराव बै दोलोजोंनो बिथाङा सरकार दानायाव थाफाबाय थादों कंग्रेसनि दिनावबो बिथाङा एलायन्सआव दङमोन दिनै BJP-नि दिनाव बिथाङा एलायन्सआव दङ दिसपुर आरो दिल्लीयाव BJP-नि दिनै सरकार दङ बिथाङा माने राजा लामायाव ओंखारनानै धरना होखो थारमाने मा बिथाङा बै समाव जे धरना होआखिसै बिथाङा थारमाने शान्तिखौ लुबैया NDFB-नि जेंना जोबनायखौ लुबैया बर'फोरनि जि गोलाव दिननि सोमावसारनाय जि इसु दङमोन बिनि जोबनायखौ बा मावफुंजानायखौ बिथाङा लुबैयाखैमोन बर'फोरनि मोजांखौ बिथाङा हास्थायाखैमोन खायनो बिथाङा बै समाव सरकारनि खाथियाव खुद्रिनायखौ दैखाङाखैमोन आरो नैथि माने सोंलुआ जाबाय मा जे दिनै माने जुदि राजा लामायाव ओंखारनो गोनां जादोंब्ला इलेक्सननि थाखाय बेबो गुबुन बाथ्रा नङा दिनै इलेक्सन खुंहोनो थाखाय हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा मानो रायलायनो हायाखै दिनै सर्बानन्द सन'वालजों दिनै हम मिनिस्टार अमित शाहजों मानो रायलायनो हायाखै बिथांमोनखौ बुंबानोथ' बिथांमोना दिनै इलेक्सन कमिसननो ग्रिन सिगनेलखौ होगौमोन ना इलेक्सनखौ खुंनो हागौमोन दिनै आन्दलन खालामनायनि राजा लामायाव ओंखारनायनि ओंथियालाय माथो माखौबा गुबुन माने इसारा होनो नागिरदों नामा दा बेबायदि माखासे सोंलु फैयो आरो बिनि ओंथिया बे नामा बिथाङा बिग ड्रामा खालामदों आङो मिथिया मा ड्रामा खालामदों नाथाय माने बाध्य बाधकतायाव गोग्लैनानै BJP-जों माने एलायन्सआव सरकार सालायबाय थादों नामा बेबादिबो सन्देह जायो आरो नङाबा मानसियाथ' ओरैनोबाबो बिराद माने 17 बोसोर पावाराव थाबोनाय मानसि आरो दिनै जे पावारनिफ्राय बियो गोजानाव थानांगौ बेखौ बिथाङा मालाबाबो लुबैया बिथाङा मिथिगौ जे UPPL-नि सरकार फैयोबा बिथाङा जेलनि ओंखाम जानो थाखाय हयथ' माने रेडि जानांगोन दा बिनिखायनो बे दायनिफ्राय बारग'नो थाखाय जेरैखि जाया इलेक्सना जानांगौ आरो बिथाङा सानबाय थादों जे इलेक्सना जायोबा आङो माने थाखा फैसा बाहायनानै माबा माबि खायदा कौशल लागायनानै आं इलेक्सनाव देरहानानै सरकारखौ दानो हाफिनगोन होननानै हयथ' बिथांनियाव भुल धारना थानो हागौ नाथाय दिनैनि रायजो राजाफ्रा खौसे जाबाय दिनैनि रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो केबल मात्र UPPL-खौ पावाराव लाबोनो थाखाय रायजो राजाफ्रा बयबो थिग जानानै दङ दिनै माने बे बर'ल' नङा राभाल' नङा सरनियाल' नङा आदिबासिल' नङा मोनफ्रोमबो हारिसाफ्रा दिनै BTC ओनसोलाव थानाय गासैबो हारिनि मानसिफ्रा खौसे जादों आरो मोनसे सोलायनायखौ लुबैदों बेवहाय माने UPPL-नि सरकार लाबोनांगौ हाग्रामा महिलारिनि जि सरकारमोन बिनि समा 17 बोसोराव जोबनानै थांबाय आरो बिथांनि सरकार फैलिया